जोबोद गोजोनथाव दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि गुवाहाटी नोगोरमा जिल्लानि दिनै बे गेवलां मेल साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजादों बियो आरो जोबोद गोमोथाव जे जराबाद नैबे ओनसोलाव जों जेरैबायदि सानदोंमोन बेयाव बर' सुबुं गैया बा बारा मानसि जानाय नङा नाथाय दिनै आं गेवलां मेलाव फैनानै जि मोनसे थासारि बेयाव नुबाय जि मोनसे आबहावा बेयाव नुबाय जे गुवाहाटी नोगोरमायाव जोङो बर' हिसाबै थांना थानांगौनि थाखाय जोंनि बर'फ्रा जेरैबायदि साखाफारा जाबाय जेरैबायदि गोसो फोराबाय बेखौ लानानै माने जोंनि गिदिरथार जे बर' माहारि दानायनि जे सिमां गेरेमसा बर' माहारि दानायनि सिमां बेयो जे मोगथां महर मोनगोन जों बेखौ दिनै मिजिंथिनो हायो आरो जोबोद गोजोनदों बेवहाय लोब लोब बयबो बाहागो लाफैदों गेवलां मेलाव आरो मैयानिफ्रायनो आं खोनादों बेयाव गोबां मानसिफ्रा बाहागो लाफैदों आरो बिथांमोना दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनखांनायनि उनाव हयथ' नैबे गिबि बोसोरसाला जथुम्मा बेयाव खुंदों सेथि बोसोरसाला जथुम्मा होननानै बिथांमोना बुंदों नाथाय बे बोसोरसाला जथुम्मायाव जों बेखौनो नुदों जे बिथांमोननियाव दा जोंनि नैबे काउन्सिलखौ लानानै गोबां बिथांमोना मिजिं दङ गोबां आसा दङ आरो जोंबो दिनै काउन्सिलाव दिनै दैदेनगिरि हिसाबै बिबाना जिहेथु जोंनियाव दङ दा बे हिसाबै जों बेखौनो बुंगोन जे फैगौ समाव जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गेजेरजों गुवाहाटी नोगोरमायाव गोलैनाय जिखिनि परियाल बा जिखिनि गामि बा जिखिनि सुबुं बेयाव गोलैयो जे बिथांमोननि जौगानायनि थाखाय खामानि मावनांगौआ जोंनियाव थाबाय आरो जों बे गासैबो बाथ्राखौ जों नोजोर बोदों आरो फैगौ समाव आं बेखौनो खावलायदों जे नैबे गुवाहाटी नोगोरमायाव गोबां आसामनि गोबां ओनसोलनिफ्राय फैनानै बेयाव सोरबा साख्रि मावो सोरबा फालांगि खालामफैयो सोरबा फरायनो फैयो माने बायदिसिना खामानि मावनो थाखाय बेयाव बर'फ्रा जमा जानानै दंफैयो गुवाहाटी नोगोरमायाव दा बै गुवाहाटी नोगोरमायाव थानाय बे बर'फोरखौ खौसेयै जों लानानै जाहाथे सम सम जों लोगो मोनलायनायनि मोनसे खाबु लानो हायो दा बेनि थाखाय जों मोनसे प्लेटफर्म जों बेयाव खालामनानै जोंनि जेंना आरो जोंनि जिखिनि माहारि दानांगौनि थाखाय जि एजेन्डा बेनि सायाव जों सावरायनायनि माखासे हाबाफारि लानो थाखाय जों बेयाव खावलायदों आरो बिथांमोना बेखौ उननि समाव लानो हागोन बे बाथ्राखौ बिथांमोना होदों आरो बेनि गेजेरजों जोंनि बेयाव गेजेर गेजेर माने जोंनि फरायसाफोरनि जेंना आरो बेयाव थाफैनाय माखासे खामानि मावग्राफोरनि जि जेंना जायो बे जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय जों राहा लामा दिहुननो हागोन आरो बिथांमोना जाहाथे गाज्रि मोनसे लामाजों जाहाथे दैथाय जाया बेनि थाखायबो जोंनि आफादफ्रा सांग्रां मोनसे खामानि मावनांगोन दा बेखौ जों बेयाव रायलायनाय जादों जोबोद गोजोनदों जे खौसेथि बर' सुबुं आफादनि नैबे जि बोसोरसालिया जथुम्मा सेथि बोसोरसालिया जथुम्मा बेयाव आबुं जाफुंसार जाबाय होननानै जों बुंनो हायो आरो बेयाव फैनानै बयबो गोजोनदों आरो बयनिबो जों बडि लेंगुवेजफोरखौ स्टाडि खालामदों जे बयबो जोबोद गोजोनदों आरो नैबे मोनसे जिखिनि थासारि बे थासारिखौनो लानानै फैगौ समाव जों आगबारिनांगोन सिगां लांनांगोन आरो जोंनि जि हास्थायनाय लुबैनाय बेखौ जों खुब थाबैनो सुफुंनानै लाजोबनो हागोन आं बेखौ मिजिंथियो आरो जिहेथु जोंनि बे ओनसोलाव बा बर'नि माहारियारि आफादफोरा गोबां बेबायदि आफादफोर दं जिहेतु बे गुवाहाटी ओनसोलनि खना खनला गोलैसोना थानाय बर' सुबुंफोरनि थाखाय मोनफ्रोमबो आफादखौ नोंथाङा मा खावलायगोन? आं बेखौनो खावलायगोन दा गुवाहाटी नोगोरमायाव जों बेसेबां बर' सुबुं दङ बेनि अथेन्टिक जि डाटा बे सेन्सासखौ जों मोननो हायाखै दा बेखायनो आं एबसुआनो जा खौसेथि बर' सुबुं आफादानो जा बर' थुनलाइ आफादानो जा आरो गुवाहाटीयाव थानाय जिखिनि मानसिफोर दं बिथांमोनखौ लानानै जों मोनसे क'अर्डिनेसन मोनसे कमिटि दानानै बै कमिटियाव जों सोरनोबा मोनसे दायित्वखौ होनानै बेखौ सेन्सास खालामनांगौ आरो सेन्सासफोरा जेब्ला जोंनियाव थागोन होमबा जोङो फिसा मोनसे जाथाय जाबाबो जों थाब थाबै इनफरमेसनफोरखौ जों मोननो हागोन आरो बिथांमोननाव जिखुनु थासारिनिफ्राय जों बिथांमोनखौ उदां खालामनो थाखाय बा रैखाथि होनो थाखाय जों खामानि मावनो हागोन दा बेनि थाखाय आं गिबियाव बेखौनो खावलायगोन जे बे गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेयाव फैनानै थाफैनाय जे बिथांमोना सासे स्टुडेन्ट जा फालांगिगिरि जा बा एक्टर जा एक्ट्रिस जा बा सोरबा सोरबा साख्रियाल जा बयबो जाहाथे जोङो मिथिलायनायनि मोनसे खाबु थायो बिथांमोना मा ओनसोलाव थायो आरो बेसे अनजिमानि बेयाव दङ बे गासैखौबो जोङो माने खनसे साननानै माने खनसे जों सेन्सास खालामनानै बेखौ जोंनियाव जुदि बे डाटाफोरखौ दोननो हायोबा जोङो माने जों इनफरमेसनखौ मोनलायबाय थानो हायो आरो माबा मोनसे जाथाय जायोबा आरोबा बिथांमोना माबा मोनसे गिदिर खामानि मावनो नागिरब्लाबो फरायनायनि बेलायाव साख्रिनि बेलायाव माबा रिक्रुटमेन्टनि बेलायाव होमबा जों बिथांमोनखौ हेल्प खालामनो हानायनि मोनसे बेब'स्थाखौ जों खालामनो हागोन आं बेखौ मिजिंथियो